दिनै जोबोद माने गोजोननाय मोनदों बाक्सा जिल्लानिनो सापागुरि कमलाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थुंगा 28थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्माजों लोगोसे जथुम लानाय जे गेवलां मेल बेवहाय आङो बाहागो लानायनि बे खाबुखौ मोनदों आङो मोननानै जोबोद माने खुसि गावनो बे समाव आङो बे जिखिनि जथुम्मानि गेजेरजों बा गेवलां मेलनि गेजेरजों बेखौनो आङो फोरमायनो सानगोन बा रायजो राजानिसिम मोनसे खावलायनो सानगोन जे जों बर'फोरा गावनि हारिखौ जों गेरेमसा हारि हिसाबै मोगथाङाव मोननो थाखाय जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेनाखि जोंनो मोनसे लामा दानानै होलांनाय बायदि जोङो बे लामाजों हान्थिनानै जोङो गेरेमसा हारि जोङो खालामनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। दा मोनसे हारिया दिनै गेरेमसा हारि जुदि जानांगौ जायोब्ला गोबां बिथिङै जोंहा मावनो गोनां दङ। सोलोंथाइ बिथिङै जोङो नांगौ बायदि गुन गोनाङै बा स्किल्डै जोङो जौगानांगोन। बेनि थाखायनो जोंहा सोलोंथाइनि मोनसे एवारनेस बा सांग्रांथिनि बिथिङै नैबे दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजाजों गुवारै सावरायनो गोनां दङ। बेबायदिनो समाज जे जोंनि गोग्गो मोनसे समाज अनलायनाय जेनाखि मोनसे समाज बा गावजों गाव हेफाजाब होलायनाय मोनसे समाज जे समाजाव गोजोननाय थासारि बेबायदि मोनसे समाज मोननांगौनि थाखाय जोंहा बेवहाय रायजोआरि बेवहाय आफादफोर दङ, रायजोआरि बेवहाय जोंनि सानसुमैफोर दङ, रायजोआरि बेवहाय जोंना गामि बेंगिरि गेदेर माने जोंनि माने रायजो राजा बिथांमोनजों जोंहा समाज फोसाबनायनि बाथ्राफोरखौहाय जोंहा सावरायनो गोनां दङ। बेबायदिनो जोंनि रांखान्थिनि बाथ्रा बा जोंनि गेलेनाय हारिमु जौगानायनि बाथ्राफोरखौहाय जोङो दिनै सानदों। दा बेखायनो मोनसे हारिया गेरेमसा हारि जानांगौ जायोब्ला गासैबो बिथिङै जौगानांगौ बा गासैबो बिथिङै जौगानांगौनि थाखायनो जोंहा समायना रमायना जिहेथु हारिमु दं। बर' हारिहा माने हारिमु बिथिङै जों उन नङा, बर' हारिया जोंनि राव बिथिङै जों उन नङा। दा बेखायनो जोङो बे उन नंखायाब्ला जिहेतु हारिमु बा राव बा थुनलाइयाव बेखौ जोङो गेवलांसार होनायनि थाखाय जोंहा खामानि मावनांगोन। बेनि थाखाय जोंनो मोजां मोजां माने जे जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा लाइमोनफोर ओंखारबोनांगोन, गोरों गोरा लाइमोनफोर ओंखारबोनांगोन बा हारिमु सिबिग्रा बा थुनलाइ सिबिग्रा बेफोरबायदि जोंनियाव जोंनो नांगोन। बै बाथ्राफोरखौ जोङो दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरजों जों गेबेङै जोङो सावरायगोन। बेबायदिनो जोंहा दिनै मा होनदों रांखान्थिनि बाथ्रा दिनै जोङो उन जानानै दङ होनोबा बर' हारिया रांखान्थि बिथिङै जोङो उन जानानै दङ, राजखान्थि बिथिङै जोङो उन जानानै दङ, मेडिकेल साइन्सआव जोङो उन जानानै दङ। दा बेफोरबायदि बिथिंखौ जोङो बोरै जौगाहोनायनि बाथ्रा जोङो बोरै साननो हायो आरो जौगाहोनायनि हाबाफारिफोरखौ जोङो दिनै मोनसे गामिनिफ्राय बा सासे मानसिनिफ्राय जोङो बोरै जोङो आराम्भ' खालामनानै बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै सावरायनो लादों। दा बेवहाय जुगा जेबायदि मोनसे दावगानायनि लामाथिं खारबाय थादों, मेडिकेल साइन्सखौबो नोङो बाद दोननानै जाला, नोङो रांखान्थि उन जानानै जाला, राजखान्थिखौबो नोङो दिनै उन खालामनानै बा नेग्लेक्ट खालामनानै जाला। दा बैफोर गासैखौबो जोङो मोजां मोनसे दिगथिं लांनांगौनि थाखाय जोङो जौगानांगौनि इन्ट्रेस्टआव जोंहा दिनै सावरायनो गोनां थागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हारि मोनसेखौ जौगाहोनांगौनि थाखायनो दिनै जोनोम जाजेननायनिफ्राय 52 बोसोर बैसोसिम बे हाबाफारिखौ मावबोबाय थागोन, इयुनावबो मावलांबाय थागोन। दा जोंहा मोनसे फोथायनाय दङ, जोंनि बर' रायजो राजाफोरा जथेस्थ' सांग्रां फारसे फैबाय थादों। दा सांग्रां फारसे फैबाय थानायनि गेजेरावनो गेजेर गेजेर माखासे जेंनाफोरा फैबाय थादों। बै जेंनाफोरखौ जोङो सौसिनांगोन। दिनै मा होनदों उन्दै बैसोआव हाबा जानायनि जिखिनि अनजिमा बियो दिनै बारायबाय थादों आरो ड्राग्सनि जिखिनि मोनसे बेबहार बा ड्राग्सनि मोनसे इम्पेक्टआ दिनै जोंनि समाजाव एसे बारा जाबाय थादों। बेफोरखौ जोङो गैया खालामनो थाखाय जोङो खामानि मावनो गोनां थाबाय। आरो दिनै मा होनदों रेप एन्ड मार्डार बायदि मैया थासारिफोरा दिनै जोंनि समाजाव फैबाय थादों। बेफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो उदां खालामनांगोन। आरो बेबायदिनो दिनै जोङो मिथिदों हामनो रोङै माखासे HIV बा AIDS बेरामफोराबो दिनै लाइमोनफोरनियाव एसे बांसिनैनो स्प्रेड जादों होननानै जोङो मिथिदों। दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरखौनो लानानै जों जिथु हारिखौ दानो नागिरदों, लाइमोनफोरानो जिथु मोनसे हारिखौ रिप्रेजेन्ट खालामो बा मोनसे देशखौ रिप्रेजेन्ट खालामो। दा बेखायनो बे लाइमोनफोरखौ जों जेरैखि जाया आथिखालाव नुजानाय माखासे चेलेन्जेसनिफ्राय जोङो रैखा खालामनांगोन आरो गोग्गो लाइमोन खालामनानै बिथांमोनखौ जोङो सुबुं सम्पद खालामनांगोन। बेवहायसो न'खरा, गामिया, हारिया जौगानाय दङ, बेवहायसो देशा जौगानाय दङ। दा बेखायनो दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो बुंनो सानदों। बिटिआर ओनसोलाव बायदि बायदि थावनिफ्राव हाग्रानि जिब जुनारजों मानसिजों जुद्धआ जाबाय थादों। बेहाय नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बिटिआर सरकार हाग्रा बिफाननिसिम बा आसाम सरकार हाग्रा बिफानसिम मा खावलायनो सानो? बे मेन एनिमेल जिखिनि कनफ्लिक्ट बा मानसि आरो जुनारनि गेजेराव जिखिनि मोनसे मोगा मोगि बा कनफ्लिक्ट बियो माने जाफ्लायबाय थादों। जों खोनादों दुखुनांथावै
बाक्सा जिल्लानि सिङाव मुफुरजों अरजानानै रुंसारि जानाय आरो मुफुरजों अरजानानै आथिं माने अरस'जानाय आरो दहाय आङो फैनानै मिथिफैबावबाय जे मैजों सौथारजानानै सासे आदिबासि माने सुबुङा माने जिउ गोमानाय आरो बेबायदिनो गोबां जिल्ला चिरांफोर बायदियाव मैदेरजों माने गाथारजानानै थैनाय बा बाक्सायावबो बा उदालगुरियावबो बेबायदि जाथाया जाबाय थादों। दा बेखायनो जिखिनि मोनसे मेजार जिखिनि मोनसे सरकारनि थोरोबनिफ्राय बेखौ माने लानाया माने खोब गोनांथि दंसै आङो सान्दों। आरो बेवहाय माने जों रायजोफोराबो बेवहाय एसे सांग्रां जानो गोनां दङ जे इक'लजिकेल जिखिनि बेलेन्स जुनारा जे जायगायाव थायो बै जायगाफोरखौबो जों एसे रैखा खालामनानै संरैखानि हाबाफारि मावनांगौआ बे जोंनिबो खामानि थागोन। आरो मानसिया जे जायगायाव थायो बे जायगायावनो थानानै जोङो माने जिखिनि इक'लजिकेल बेलेन्सनि बाथ्राफोरखौबो जों साननांगोन। आरो फारसेथिं सरकारा जेन माने जुनादफोरा मानसिखौ नस्थ' खालामनो हाया आरो मानसिया जेन जुनादखौ नस्थ' खालामनो हाया आरो जुनादा जेराव थायो हाग्रा बेखौ नस्थ' खालामनो हाया बिनि मोनसे प्रिभेन्टिभ मेजार बेखौ लानायनि खोब माने गोनांथि दंसै। दा बेवहाय मा खारनाव बै जुनादफोरा मोखांथिं फैनानै मानसि थाग्रा जायगायाव फैनानै मानसिफोरखौ आक्रमण खालामफैबाय थादों बिनि मोनसे हयथ' फरेस्ट डिपार्टमेन्टआ बा वाइल्ड लाइफ माने जिखिनि बा सरकारनि थोरोबनिफ्राय हयथ' नायबिजिरबाय थादों आरो नायबिजिरनायनि गेजेरजों बेखौ इमिडियेटलि मोनसे पार्मानेन्ट सलुसन लायोबा मोजां जागोन। बाक्सा जिल्लायाव गोबां बेबायदि प्रब्लेम फेस माने जानायखौ आङो मिथिदों। आंनियावबो गोबां माने जोंनि कमन माखासे माने जोंनि रायजो राजाफोरा बा इन्टेलेक्सुयेल फोरमायदों बिनि सायाव मोनसे पार्मानेन्ट समाधाननि थाखाय सरकारजों रायज्लायनानै होनांगौनि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि जोङो सरकारखौ खावलायनायनि गेजेरजों माने बेखौ बोरै माने जुनादा जुनाद हिसाबै थांनानै थागोन मानसिया मानसि हिसाबै थांनानै थानायनि बाथ्रा बेखौ खालामनानै बेखौ जोङो सरकारखौ जोङो खावलायो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।